लाइथांनि फार्साल' खमलंग कग्रक डिपार्टमेन्ट एबा टिटिआरडिसि हाबनाय कग्रक डिपार्टमेन्टनि लवा जुंबाय कग्रक कग्नो हामग्राय ख्लायनायनि बागै सालायनि बागै सेमिनार एबा वार्कशप जेंग्रि जाबनि दिनिका पायथाक साल थाङि मानजाखा टिटिआरडिसि हाबंनि इयाम बरम गोनां चित्तरन्जन देबरमा तै मानजाखा लिंगुइस्टिक अफिसार बिनय देबरमनाकारि कुबुनि आदंग आसालनि पायथाक पान्डाव कग्रक कग्नो तुइ बाहायगे बस्कांग हामग्राय ख्लायनाय तामो सांबुतां teinai bwskango aboni tui khuk khenlaikha. टिटिआरडिसि हाबहांबाय कबकजाक टिटिआरडिसि नि ककबरक बेदेक नि बिसिंथि ख्लायै सालनुइनि सामुं वार्कशप ककबरक नथियै बर' बुहुम गोनां गोबांमा बर'फोरक ककबरक हामजाकनाय बर'फोरक ककबरक नथियै वानसुकनाय ककबरक नथियै इमां नुनाय जिनि दफा नुजार नुजुकु ककबरक सानाय रं ini थानसा ख्लायै सालनुइ रमै कक सालायगोन गोबांमा मरक ककबरक सालायखा बेलाय ख्लायै आं बर'नो हामबाय जाफार अब अ सालनुइनि सामुं सालनुइनि वार्कशप बेलाय ख्लायै जिनि सामुंखौ नांनाय ककबरकनो बस्कांगो लांनानै बागै कक सालायफुरु कक आचायखा ककबरक ग्रामारनो तुइगो वानसुकना नांनाय आं बेलाय ख्लाय हामबाय जाफार अ ककबरक नखरमानि बागै बेलाय ख्लाय हामबाय जाफार जिनि ककबरक सानाय दफा चुकु बर'फोरक नि वानसुकमा हानसा फाइसिं दङ आं मियाबो साका कायसा कक बाक्सा नंगै कायसा आमचाइनि कक ननो उलहै जत्त बर'फनि सुइमानि वो सफायो खासि रक बावहायनो सरा चेरापुन्जिनि सरापारा एरियानि कक सायाबो ककवानजि बावहायनो कानि केथां एरियानो नामैसे बरफ ini ककवानजि कक न बरफ आसुगरा तिथायो आं वानसुक नायमानि जोंहा अमते ख्लायावै ताबु दफा चुकु जे दंनाय बर' रकनि सुइनाय खायनाय वानसुकनाय थानसा ख्लाय ककबरकनो बस्कांख्लांनानै हनै सुंवाय तांमा हाय ख्लायनो ताबु सामों दां दंलायमानि अब जिनि ककबरक ककनो बस्कांख्लांनानै बागै बेलाय सामुं गाहाम अ सालनिनि वार्कशपो जे ककबरक सालायखा जे ककबरक आचायखा अरनि जे रेजुलेशन पिरि नाजागान पायथागो फाइनाय रगो अ रेजुलेशन अ कक बथमारक जे नखरमानि अमनतिबो ताइबो जों सामुं तांलायनाय जब तनन आं हामबाय जाफारो तामो हनैबा बायथांनि नगो सामुं दंगो आमचाय हाकसाल नि बरफ फायै ककबरकनो सुइनाय खायनाय ककबरकनो तुइ वानसुकनाय थामसा ख्लायाव तुइ वानसुकमा सामुंनो वार्कशपो फायमानि बागै आनि बरम आनि हामजाकमा आनि बायथांनि अंगै ताइ टिटिआरडिसिनि अंगैबो बरमनो आं जाफारो ककबरक तैबो बरम बिसिं तुइ सामुं तांजाथं ताइ ककबरकनो तुइ जों सामुं तांलायनाय अब पाइफ्लायाव दंथं अमनो आनि कक